रितु मा नों बक्सिखौ मा साननानै अफिसाव बेबायदि थांनो होनाय हो आरो माथो नोङो जइनबो खालायहोदों नों बिखौ बेबायदि खर'आव मेलेम गैयै आनक्वालिफाइड मानसिखौ मानो नांगौ जोंनि अफिसाव हो नांगौ आंनो माथो जानो मा मोनथियालै रितु माबायदि मानसि बियो नों मायबा मोनथिगौना बिसोरनि बागै मा मोनथिनांगौ बिसोर आंनि न'नि मानसि नों मोनसे बाथ्रा बावगारबाय नामा रितु बे नोंसिनि न'नि मानसि नङाथ' नोंसिनि बाबानि लोगोसोमोन मोनथिबायना नोंनि न'नि मानसि नङा न'नि मानसि गैया बेफोरो थैनि जेबो सोमोन्दो गैया आरो मानसिया थैनि सोमोन्दोबो थालायनाङा जुदि मानसिनि केरेक्टारा आखला मोजां जायो बिसोरनि आखलानो गाज्रिखा बिसोरो सोमोन्दोनि मानसि सोरजोंबा सोमोन्दो जानायब्लाबो बिसोर मानसिनि आखलानो गाज्रिखा बिसोर रावजोंबो मोजां जानो हाया आरो नों बेबायदि मानसिखौ अफिसाव जइन खालायहोदों आंनो मोनसेल' फिननाय होनाय नोङो मा साननानै नोङो बेखौ अफिसाव जइन खालायहोखो बुंनाय बेबायदि मानसिनि आंनि अफिसाव गोनांथि गैयाथ' नोंनोसो गोनांथि गैया आंनो गोनांथि दं आरो आंनिसो अफिस बे अफिसा आंनिबो आंहाबो मोन्थाय दङ नोंहा जेसेबां मोन्थाय दं आंहाबो दङ बा नों एसेबां गिदिर बाथ्रा बुंनो हाग्रा जाबाय सोर एसेबां नोंखौ बेबायदि बुंहोखो हो नोंनि बे खर' मेलेमाव सोर एसेबां गिदिर बाथ्राफोरखौ हाबोखौ नोंथ' बेबायदि नङामोन मा साननानै बेफोरखौ बुंगासिनो दङ नोङो एसेबो सानदोंना सानाखै बुंनायनि सिगां आंनावबो खेबसे सोंनांगौ होननानै नोङो बेखौबो गोनांथि सानासै ना नोंबो अभार रियेक्ट खालायदों बेयाव एसेबां रागा जोंनो गोनां जेबो बाथ्रा गैया रादाय मानो गैया रितु नों बुंनाय आं नोंनि मा जायो नों आंनि हौवा नाथाय मा जानो नों आंखौ गोबां बाथ्रा खोमसियाव लाखियो मा खोमसियाव लाखिदों आं नोंखौ नोंखौ एसेबां अफिसाव फन खालामबाय दङ नों आंखौ अफिसाव दङ होननानै थगायहरदों नों माथो अफिसावनो गैयानो अ थारमाने दासो बुजिबाय नों थारमाने बक्सिखौ बेयाव अफिस जइन खालायनो थाखाय मेन टारगेटआ नोंना बे नङा अफिसाव खामानि मावनाया नङा मेन टारगेटआ मा थारमाने आंनि CID खालायहैनायासो नामा बेनि थाखायसो लाखिदों नामा नों बेखौ नों जेरैबायदिबाबो साननो हायो नोंनि गोसो थारमाने दिनै आंसो नोंनि थाखाय गाज्रि जाबाय बे न'नि थाखाय आं जेसेबां मा सेक्रिफाइस खालामनांगौ हो आंसो दिनै गाज्रि जाबाय आं नोंखौ बेबायदिथ' बुङाखै अबाव आं नोंखौ गाज्रि होननानै बुंदों नों डाइरेक्ट बुङाखैबाबोथ' नों इनडाइरेक्टैनो बुंदों बेखौ नङा होमब्ला मोजां मानसिखौ CID लागायो नामा नों दा आंखौ CIDसो लागायनो सानदों नों बुंनाय थार बाथ्राखौ बुंनाय नोङो आं थारमाने एसेबां गाज्रि जाबाय दे नों आंखौ CID लागायनो गोनां जाबाय बक्सिखौ हो आंखौ नोजोर थारमाने अफिसाव मा खालायदों मा मादों होननानै आंखौ नोजोर नायथो होननानै नों बे मानसिखौ बेयाव थिनहरदों आं होनब्ला गाज्रि नङा मा मोजां आङो नोंनि नोजोरावथ' आं गाज्रिसो जाबाय आं बेबायदिनि थाखाय बिदिथ' नङाना बेबायदि नङा होनब्ला मा बेनो नोंनि रायज्लायनानै बुजिदों आङो मानसिया थारखौनो बुंमारो नों जेसेबांनो मानसिनि मोजां खालायना देखाया मानो जेब्लासिम बे बुस्थुआ नोंनि बे जिनिसा नोंनि जानो हाया जुदि नोंनि नंखायामोन लाब गैया सानसेबाबो मानसिया बुंफिनखायो नों दा जेरै बुंदों आंनि कम्पानि आंनि गोसो आंहाबो मोन्थाय दं होननानै आं एसेबां बे सेन्सआवबो बुङाखैमोन ना नों गाज्रि गावनो साननानै लाबाय नों आंखौथ' माब्लाबाबो खेबसेबो एप्रिसियेट खालायाखै नों मालाय मानसिनि थाखाय आंजों नांज्लायनो हायो आंनो खिन्थायालासेनो बाथ्राफोरखौ मावनो हायो नाथाय नों आंखौथ' माब्लाबाबो एप्रिसियेट खालाया दे रादाय नों बेबायदि खालामबाय जोंफोरनि अफिसखौ बेबायदि बासायबाय बे खालामबाय बे खामानिखौ मावबाय एसेबां खामानि मावो बेफोरखौथ' नों आंखौ माब्लाबाबो एप्रिसियेट खालाया नाथाय मालायनि बाथ्राखौ खोनासंनानै आंजों नांलायनो फैनो हागौ नोङो नों मानो गोरोन्थि सानदों आंथ' बेबायदिनि थाखायबो खालायाखैना आं माबा मोनसे साननानै खालायदों नों बे बाथ्राखौनो एसेबां मानो कुइसन खालायदों मानो कुइसन खालाया आङो रितु नों मोनसे बाथ्रा नटिस खालायदोंना खालायाखै जेब्लानिफ्राय बिसोर सानै मानसिया जोंफोरनि न'आव हाबफैदों बे साननिफ्रायनो नों गोबां कुइसन खालायबाय नों गोबां सोलायबाय मानसिया आगोलनि रितु नंला नों फिसा बाथ्रायाव नांज्लायो फिसा बाथ्रायाव कुइसन खालायो सोङो मोनथिबायना सों नोङो आं हामा मोना हौवाया गोबावजों फैबोला हिन्जावा टेनसन जाखागोन अफिसाव खेबफा खेबनै सोंहरनोबो हानाय नाथाय नोंनाथ' बांद्राय जादों नोंना नांज्लायनायाबो बांसिन जाबाय नोंना सोंनायाबो बांसिन हयनि न'नि नोङो नंनायनि नङैनि नोङो सोंथि खालायबाय थायो नांज्लायनो नागिरबाय थायो नोंथ' बेबायदि नङामोन थारमाने बिसोर सानै मानसिया नोंनि खर'खौ गाज्रि खालायदों इसेबां बाथ्रा खोनासंहोनायनि दरखार गैया रादाय आंबो गोबां बाथ्रा दुखु मोननानै दङ गोबां बाथ्रा सोंथि दङ गोसोआव बेनिखायसो आंबो बेफोरखौ खालायदों
नङाब्ला आंहाबो जेबो दरखार गैया बेफोरखौ खालायनायनि मा बाथ्रा दुखु मोननानै दङ नोङो नों बुंना नों मोजाङैथ' बुं आंखौ नों सानसेबो आंजों मोजाङै रायज्लाया नों खालि खें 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 नांज्लायबाय थानो नागिरो आं मानो नांज्लायनो नागिरो बेखौथ' नों साना थै जागोन दे आं एसेबां गाज्रिबा नोंसोरनो गासिबो थांनानै अफिसखौ नायहैथां समबालिहैथां नोंसोरनो सामलायहैथां आबौ राजा मा सोंसोनाय आबौ स्कुलावलाय सारालाय हा सोंदों बेनोथ' मा सोंसोनाय आबौ आंनि नामखौ सोंदों बाबानि नाम आइनि नाम ओमफ्राय न'नि अबाव थायो बेखौ सोंदों बेनिफ्राय ABCDबो फरायनो होदों आंखौ ए बेनिफ्राय हानाय नोङो बेनिफ्राय आंनि मुंखौ सोङासै आबौ नों खिथासै नोंनिखौ सोङाखै ए नों आंनि मुंखौ मिथिगौ देलाय आंनि मुङा मा देलाय गावदां बिबार मा गावदां बिबार नोंनि मुङा गावदां बर' आबै गावदां ए दुस्ट साला आबै आया मानो दाबो फैयाखै फैगोन र' गोबाव जाबाय एसे नोंना बे नोंनि माबाखौनो बावगारबोदोंनो नोंसिनि आया ओइ मा बुङो बे बै नोंसोर स्कुलाव लाग्रा टिफिना आरो बे दै बथला बेखौनो लायनो थांदों ए बेनिफ्राय स्कुलावलाय माब्लाथो थांगोन माब्लानिफ्राय थांनांगौनो समफोरनिफ्राय ए माथो गाबोन सानसेल'सै होमब्लालाय होमबा आं आबौदो गेलेबाय थानो मोननाय नंला ना नों मालाय स्कुलाव थांसिगोन आं हारसिं थानांगोन ना गेलेगोन आबौ आं स्कुलनिफ्राय फैनानै नोंबो थांगोन आबौ स्कुलाव आंजों नंगौ दे थांगोन दे आबौ थांगोन मोनसे बाथ्रा खोन्थानांगौमोन आंहा नोंखौ मा बाथ्रा आयै आं फैगौ दानाव हाबा जानोबो हानाय मा जानला मोनला बाथ्रा बुंलाबायखौ नोंलाय फाग्लिफोर बायदिनो खर' गाज्रि जाबाय नामा नोंलाय सोरजों हाबा जानो नागिरदों नोङो जागोन आरो आंनि बयफ्रेन्डजों मा बयफ्रेन्डलाय मा बयफ्रेन्ड हौवा थाखानाय मानसियानो मा हौवा थाखानाय बेलाय मालानि हौवा बेलाय मालाबानो गारखाबाय माथो आंलाय बेखौनो नों सानबाय थादों नामा मालाबानो गारबाय होनखाबाय नांलांनो बेबायदि हौवाखौ बुंबाय आरो माबा बेखौनो माबा बुंफिनबाय थायो दे हौवा गोनां हौवा दं नामा आंहा हौवा गैला आंहा गारखाबाय मालाबानो नों बुंबानो जागोन हो नों बुंब्लानो जागोन मानसिया बेबायदि जेबो गैला होननानै बुंब्लानो जायो हो बे हौवा हिन्जावनि सोमोन्दोखौ बेबायदि साननैसोनि गेजेरावनो बेबायदि फोजोबस्रांनो नागिरबा जागोन नामा उन्दै समाव ओंखाम ओंख्रि गेलेनाय बेबायदि बाथ्रा नङाथ' बियो हौवा हिन्जावनि गेजेरनि सोमोन्दोसो बेफोरो बेबायदि गोसो जाबानो गारलाय गोसो जाबानो लालाय बेबायदिबा जायो नामा मा हौवा गारनानै नों हाबा जायो नंखादों जानला मेलानो आहा थांखिथां फाग्लिफोर बायदिनो जेबो मिथिया नोङो सिदा बुंनांगौखौसो बुंबाय आं बुङाबाबो जागौमोन नोंखौ आं मिथिखागौ नोंदि बेबायदिनो बुंगोन नों बायदि अल्ड मडेलनि आगोलनि मानसियालाय मा मिथिगौ बेफोरखौलाय गोदो गोदायनि मानसि नोङो बेफोरखौ जेबो बुजिखाया नै आइ सोमोन्दो मानसिनि सोमोन्दोखौ बुजिनो थाखाय गोदो गोदाय आरो अल्ड मडेल गोदान मडेल बेफोरनि बाथ्रा फैया मिथिबाय सोमोन्दोआनो आइ मानसिनि सोमोन्दोआ बेबायदिनो थागोन गोदान मडेलबाबो बोराय मडेलबाबो मानसिया नों मोनसे सोमोन्दोखौनो मोजाङै लाखिनो हायाखै आरो नों अबाव मा सोमोन्दो लाखिनो मा खालायनो थांनो नागिरबावदों नोङो हो आंहासो टेनसनावनो गाबां फुं जाजोब्बाय नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै नोंसिनियालाय बेबायदिनो आरो माबा मोनसे बाथ्रा बुंबानो टेनसनानो जाब्रबो साननायानो बारा बुंबायना आङो अल्ड मडेल होननानै साना हौवा जानला मोनला मावनाङालै आइ खैफोदाव गोग्लैगोन मिथिबायना नों बिजामादैखौनो बिजोंनो मोजाङै बाथ्राखौ रायलाया मानो मोजाङै रायज्लायनानै बिजोंनो मोजाङै संसार जाहैफिनदो फैगोन दे बिजामादैया आं मिथिगौ लागि आंनो थांगोन नों अबाव गोदानै सोरजों हाबा जानो नागिरबाव सोर सेंग्रा माबायदि मा खालायो हिनजाव गोनांसो ना मासोना ना गैरासो बांगालिसो सोरजों थांनो नागिरदों नोङो नोंखौ बुंबाय थानानै जेबो लाब गैया आंहा हाबा जानांगौ जागोन आंनिसो गोसो आरो आङो रावबो बांगालि हारसा सेंग्राफोरजों थांखानो नागिराखै दे आंहा बर' हौवाजोंसो थांखागोन आरो बेसेबा मोजांखा बेखारबो नंखाया मिथिबाय साख्रिसो मावखायो टेटआव मास्टार बेबायदि सेंग्राखौ गारगोन नामा आङो थांखागोन आङो फैगौ दानाव नों थांनो होबाबो थांनो होआबाबो थगायजायाबानो जाबायलै आइ नोंनि मोजाङानो जोंनि मोजां मिथिबाय आं मिथिगौ दे माखौ लानांगौ माखौ मानांगौ सिखायनाङा आंखौ आंबो पिउपाससोखा आंबो बुजिखायो बाथ्रा बुंनायानो जारलासो बिसोरखौ बुङाबाबो जायो आइ
हा मा जाखो दिनलाय सानथिंफोरथिं बेलासिफोराव नुजाफैखौ फैयालाय दिनलाय माबायदि बे समावलाय सफैखौ नोंलाय बे मायबा जादों सुदेमा हा माथो जाखो मानसियालाय मा रागा मायबा जादों ना मायो सुदेमा अबाव बिहामजोआ बै सकआव थांदों मानो थांदों सकआवलाय बे आबौनि टिफिन आरो दै बथलखौ लाबोनो बावगारदों माथो नोंसोरलाय बेखौनो लायनो थांबाय आरो दै लांदों आं लायगोन र' मा जाखो मायबा जादों ना मायो बिहामजो उन्दैजों नांलायना फैबाय नामा नोंलाय मा जाखो मैयानि बाथ्राखौ लानानै नांलायबाय नामा आयै सान्थि गैला आंनि जिउआव न'आव सान्थि सोलिगासिनोलै आयै असान्थिथ' आरो सोलिगोनानो बै सानै मानसि दंफैयोलै आयै जोंहानाव बिराद माने बिसोरनि थाखाय न'खरा नांलायनाय जागासिनो बायदि मोनदों आं बिसोरनो आंनिबा बिसोरनो रितुखौ लागाय बुंबाय थायो बाथ्राफोरखौ नङाब्ला रितुआ बेबायदि नङामोनानो जेबोखौनो बुंफिनामोन जेबो बाथ्राखौनो सोंथि खालामामोन दा बाब्रे बिसोर सानै फैनायनिफ्राय फिसा बाथ्रायावनो आंखौ कुइसन खालायो दा नों खेबसे बुंनाया नामा बे सोरबा बिबथै नामा बिबथै फिसाज्ला सोरबा थाफैनाय बुंनाया औ बिसोरनो गासैबो एक नाम्बारनि गाज्रिखा मानसिफोरा गाज्रि आखलनि थांनोनो रोङा न'निफ्राय लाजि गैयिफोरा नोंलाय मानोथो बुङाखै नों डाइरेक्ट बुंनो हाया नामा थांदों होननानै बेबायदि गाज्रि मानसिफोरखौलाय मानोथो लाखिबाय थादों न'खर जाग्रा मानसिसो बेफोरो सुनिनो होखारहर न'निफ्राय आं माब्लाबानो होखारथिगौ आयै आंनि बाथ्राजों जायाना बे रितुआ थांनो होआ बिहामजो उन्दैयाबालाय मानोथो बाथ्राफोरखौ एसेबो साननानै नायाखै मानो बुजियाखै बेबो बाथ्राफोरखौ बेखौनोथ' बुजि मोना आं आयै रितुआ मानोदि बिसोरखौ एसेबां मोजां मोनो